बेरे फुंजानाय लथलांबाय दं माथो 2 4 2 4 10টা মতো নাকি এটা 20টা আছে কি হয় এটা 120 बेखौ लाबाय ना मोनथामखौ मोनथाम 2 4 5 4 गैया माथो 2 4 आ नैबे 2 4 ससेल' नै जोंनि गारि नाम्बार जाबाय नां बे आगयनि ना आगयनि गारि नाम्बारखौ लाबाय जों होमबालाय गारि नाम्बारखौ लानांगौमोन 5310 नाय क्रुजनिखौ 5310 लाना 5310 नायगोनलै बेलाय 52 होनोसो 5253 नाय 5130 130 गोनांखौ लाजानो हागौ माथो 130 बे आङो ना मा होनोमोनलाय सिखारनानै ना आं मोनसे बुस्थु नेगासिनो दं बिराद नायनो गोसो आरो आङो दा थारमाने बेरे हाननो नागिरदों बेरे दा 5टायाव फैगोन होनदों आरो बेरेखौ माने 5टायाव हानफैगोन दा ओरैबायदि गिदिर बेरे हान्दिलर आरो बेखौ दा हानफैगोन बेखौ नेगासिनो दङ मानसिफोर फैगोन दा नोंथांमोननोबो देखायगोन माला सफैयो नेगासिनो दङ गिदोंबो ना बिराद गियो ओमफ्राय उपाय गैया बेखौ हाननानै माबायाबाबो ना होखारहरथारनांगोन नङाबा उनाव मालाबा सोरखौबा जोगोन ना नोंखायनो सिङाव दर फांथेनानै थाबाय थानोसै ओमफ्राय आं मोनसे इम्परटेन्ट खोथा ओरैबायदि अफसोस मोनबाय आङो दहाय जे आङो नोंथांमोननि सिगाङाव आङो मा होनोमोनलाय लटारि लाहैदोंमोन ना लटारि फिसा लायाखैमोन होनबा आंना 52900 मोन आरो मोनसेयाव मा जादों मिथिगौ 59200 जानो होबायब्रा ओरैबायदि अफसोस माने मोनफेरा मालिकफ्रा मारै मोनोथाय जोंना माने मोनसेयावनो आगा फैसा जाबाय थायो जोंहा 799 97 बिदि जानानै होयो ओरैबायदि रागा जोंखारबाय जेब्लायबो बिदि जायो खनसेबो 1 crore मोनसिगौमोन 1 crore बिदिनो उननियासो उल्था फाल्था जानो होबायब्रा मानो बिदिथाय मैंने जो लॉटरी लिया था वो नहीं हुआ होने वाला था थोड़ा 2 नंबर में मतलब उल्टा फल्टा हो गया उल्टा हो गया मतलब मेरा नंबर 52900 था तो हो गया 59200 इतना खराब लगा लॉटरी नहीं लगा आज लगने वाला था 29 में 92 हो गया क्या करूँ यार पागल हो गया 1 करोड़ मिलने वाला था गया वो भी हाथ से नहीं बेरेया बेखौ दिनै खावसिगोन फिसा दंना गैया बेयाव थुखैगोन नालाय आयौ गोगोम दं दोमा एवनांगौलै हाय सोलोंनांगौ बेखौ दा मोनायाव खावसिगोन सिगाङाव बुजायदों जेराव जों थायोना बे न'आव दङ आरो बे गिदिरथार मोजां बिरलांबाय थागोन बे बाहेराथिंबो दङ सिंनि उखुन्दैखौ जोंहा दिनै फैबायना दिमुक भितर लैजा थाना र'जा मनोकर थांसना र' बेरे खावग्राफोर फैगौ थेक्का सोगोन बेयाव सोनो हागोन ना हाया आय र' किमान दिगदारलै এইটা খুলে দিয়েছেন ভালকে বেরে বুথাগ্রাফা ফেগো নেই বেরে খাওগ্রাকা রলেছ না দরজা বন্ধ কর লাউডছি লাबोखाबाय सानैल'
हासो नामा र' सिङाव हाबग्रोनांगौ जोंहा नै बेरे खावग्राफ्रा खोमोननांगौ ओमफ्राय लाइटफ्रा अन दोनजोबनांगौ आरो बाखिफोरखौ अ मोनायाव नुवाना बिसोरो मोनायाव नुवाथ' बे ना बे बेरेयानो मोनदां मोनायाव नुयिया नुखाया ओमफ्राय बाहेराथिंबो सावगोन गिलु बालु मानो जोआ जेनेबा जोयो माने बे सावथारजोबनाय जायासै ना अराव ओंखारबानो अरजों खामजानोसै ना होमबाबो थौरा जोजाफेराखै ना नोंसोरखो खयबार जाखो आं नायनोबो लुगैयो गियो बेरे लेवाद एम्फौ सुमु जोरेमा बिराद गियो आङो लेवाद बेलुजों थोगोन ना राबायबा खावफादो सिंनिफ्रायनो नो सिङाव सासे बाहेरायाव सासे सिङावसो थागोन ओमफ्राय सासे लाइट थांबाथ' दिगदार जागोन ना लाइट थांबा लाइट थांनांसो ओइ नाबो माबा खादो एसे नावलाय जोंहा बिर लोंनांगौ बिर लोंनांगौ बिरजों खथ'फोरावसो न'आव बायलार जालाबायो माहा जानि नालाय बिसोरबो जागोन ना नै नोंसोर लांगोन लाङाबाथ' खालामनो बिजों लांनोथ' फैदों आरो खोमोनगोन र' जों हाबबा खोमोनसैब्रा खोमोननांगौ खोमोना दा बेरेखौ बिजानोसै बिसोर बेरेखौ बिजान सिंनिफ्राय सावबाथ' बे माबा खामजोबगोन ना बे रोमाया खनसे नायनोसै र' नै दरा ए उन्दुजोब्बाय नै थोथ आं थांनानै खनसे बेरे हाबजोब्बाय ना बाव बस्ता दंना बस्ता लाबोलाय बैथिं जायो अ हाबजोब्बाय थारमाने ना आखाइ सोनानै लाबाय थायो खोला मोनथाम गुदुङा ना गिलु बालु नायलाय माबायदि नुयो जि बोरमा नुखायो फार्स्ट थाखाबायबो आरो साना फैदो बेरे खावनोसै बेरे रायजोफोर गासैखौ देखायनो हानाय नंला थारमाने लाइटजोंबा बेरेया लाइटथिं फैयो नालाय पुरा देखायनो हानाय नंला आं ए सावखाबाय हाजार बेरे थैसिगोन दायो एथ' गिदिरखौ नुवाखै एथ' गिदिरखौ नुवाखै ना नङा फिसासो हाजार थागोन बे बिमाया थायो
सिखाबाय नेटवर्क बाहा लादोंमोन बेयाव लायाबानो बासियो बिसोरो जाम्बाफ्रा केरासिन होजोबखाबाय नै बेयाव बिराद बारा बै थाइजौ दंमोनथ' बेनो बेयाव थांदों बै थाइजौना फिसा बेनोमोन ए बै टाइमनिफ्रायनो थांदों थारमाने बियो ना हारसिंनो गादों खिन्थु बिनिया थाइजौ अखा हानानै सिसोमोनलै संनांगौआ मिथिदों नों थिं सौगोन माबा बबेखौ लानो बेखौनो आं फिसाखौ लानोसै दे सिङाव सोर थागोन आंहा होमबा लावद्रायो ना सिङाव मायाव थाफायदो सिङाव हाबनानै जेबो खादा ओइ नेया जा नेया जा र' दा हाबफैद' सेस जाजोबगोन बिसोर ने जानो ग्लासा गरसे बिमाया बिरखांजोब्बायलै एक दुइ तिनि गोलैजोबगोनलै सिखा खंखाइ दं नामा आरेंला गोलैजोबसिगोन दे बिदैया खनसे हाब बरखनांगौ एक थाला दुई थाला तीन चारि पाँच दङ बुरजायैनो दङ मेरला दङ एबारसो बिदैखौ हानबायना खननांगौ जायो बेखौ दंबावो होद जुजागोनबो फैदो फैदो खारना दंबावोना एसे खनसेनो माबा जाजोबा फिसाजों लोगोआव उठायनांगौ फिसाखौ जानांगौ सातथा नांगौ हाब 2 घन्टासो लागोन बेना बेखौ बोखारनो 1 घन्टासो बारगोन होनदों मनिया थोलालै सोरबा बिदै जोब मनिया खारग'बाय आधायानो खारग'बाय मनोसो जाजोबगोन बेयो जोंना गिदिरबो बेखौ होनानै नै बिमा मासे नै थें थें हरगोन बियो बुथार खनायाव उनि गाथार गाथार बिदिसो बिदैया लाथा बायदि ब्रा एसे लाथा बिदैयानो बिदिसो बिदैयानो बेफोरावसो फुल थाजोबनांगौमोन ना गैया हनै फुलनि माबायाव थै बेलाय बेथ' निलसो खारग'बायब्रा बे नै बिसोरल' जागोन बेना नै बिसोरल' बाथोन जागोन नै बिसोरल' बेनो आरोना बिदैया ओइ मावगासिनो आद्रि आद्रि आङो दाउदै सानो सोरबा सोरबा जानो लुगैबा आंखौ कन्टेक्ट खालामहरदो दोनगोन आं फोराननानै हाहा
Sat, बेखौ बुथारदो मासे थैयाखै नै बेनो जोगोन दा बिमासो बियो हनै मासे दङ बैलाय बैलाय माने बुथार सप्तासे सिगाङाव उनाव ना हनैलाय देखाय बेफोरनो जोगोन आंलाय दाउदै बादि सानदोंमोन बोरमाफोरखौ माब्रै माबा जोबोद थै फुथारला थैलायो मानसिया थैयो बेखौलाय मा खालामगोन बे दा मोनथाम मोननैजों जोजागोन र' लाबोनाङा सोर सोर जायो कमेन्टआव खोन्थाहर दे जायोबा आं एसे दोनगोन बाथोन जागासे ओइ सति ओइ राभा नै बिसोरबो बुथार बेबो बुथारदो हानजोबना गैला थाथारनानै गोग्लैनायफोर जोलाबायबा सिगाङाव मालाय खोमोन दोङो आथिङा सोगाफ्लांबा नै ओइ हामा मोनखोना छे नायलाय मोनामनायखौ माबादों बियो हामा हामा बेलासो छे हामाखोना हामा बेल्टा थिखोनानै मानो मोजां गानाखै सना आंनि लोखि सना हा पुर्णिमा पुर्णिमा पार हइसे मानो फिसा खाजोबोमोन आरो सथि बे मा दे बेयो गोबोरखि होनोसो बे बनाय नङा सरि मालाय न' बानायनो रोंलायलायगौ बिल्डिं थाला थाला ओरैनो जालाय होनबा र' जालाय जादो जा से खायसे से सोना हनै खेत मा सना बेरेयाव थांबोसै आय सति टिमक दाग टिमक दाग सति betul goberkisnya dia kurang goberkisnya dia ngomong berapa एम्फौबो जायो नोंना गोबोरखिनि न' नै माने गोबोरखिजों माबायदि बिल्डिं बानाय नुवाखै सात थालामोन डेन्जारखा नै दे राभा मोनसे गैला जोंना आलासिया बेरे जाबाय गोथाङैनो आइ सुदि देखिबि ओइ जे मावगासिनो दं नै खामानि ए गैलाना सेस खतम जोब्बाय ओमफ्राय बेखौ मा खालामगोन बेफोरखौ गारनोसै ना ओइ जे दा सावरा कनि डिम ओइ जे खाय ओइ दा खाबिथ' दा एरनो खायसे ओइ सब जिन्दा ओमफ्राय बिसोर मानो सावबाबो थैयासै बिसोरो अरा नांहैयासै थारमाने सना बेरे आयो लोखि नै आयो लोखि सना नै लोखि बिजिरायलाबायनाङा सना
गोबोरखिजों गावनि खुदैजों बनायनानै एवनायसो खम देन्जार जाय जायो कन्टेक्ट खालामदो बाथोन जागासिनो दोनसै आं दा सना टिमुनि बाहागखौ दोनगोन साथामल' मोनजागोन फार्स्ट सेकेन्ड थार्ड जाय फार्स्ट कमेन्ट खालामो इनो एसे मोनजागोन सेकेन्ड कमेन्ट खालामोनो एसे दोनगोन थार्डनो एसे दोनगोन ना सना फर्थआव चान्स गैला आरो एसेल' नालाय बा सना दे मोनसे जाबावलाय मेगन थाइनैनि मेगन थानाय मोनसे जाबावग्रा मेगन थाइनैनि आरो एकटा लास्ट र' थिमुनो होआ सना थिमुनो होआ होनदों थाट गाहर गाहर बे जागोन दा बाहायनिखौ नों जालाय थाट नायलाय फालतु जालाय मिथियो देब्रा मेगन थाइनैनि देब्रा खाना जायो मेगना फाय ओइ थ' प्लास्टिकआव बेखौ सावजोबसिगोन सावला गारसिगोन दां ना ओरैनो जों दावनायसै र' दावनानै हनै बेखौ दावगासिनो बेखौ एवनोसै एवनानै जानोसै बे मा खिसो नामा बेलाय भितरनिया भितरावथ' गला गलाथ' जेबो मावा नों थाखायो राबे एवखांबाय सिगाङाव जाबायब्रा हा নহয় फ्राय আগতে কৰিছে না কৰা সেটা কিন্তু তেল দিবি তেল দি পেলাই ডাইরেক্ট থালি দিলে হবে লাঠা নিছা না তেল পিঁয়াজ এটা সব ফুটি যাব দেখুন বা ফুটবো এটা টেপলা টেপলা হবো बे गोसोम गोसोमा खि नामा बियो बे गारनाङा आरोना सुबानो खारगोन खोमा नोंबो बेराय जानो सना आयु